Mir gom. Aku pur. Mending lama-lama. Mending sudah jauh. Anu saya mah. Wow. Audio Jungle. Good morning लोगोफोर. Tayang मोनसे जायगायाव थांनो नागिरदों. नै नामेरि मोनसे जायगा दङ मोनसे बिराद मोजां लकेसन होनना बुंदों. आं थांफेराखै फार्स्ट टाइम. बेवहाय दायो जों नै नेरसोन आं लाल माला फेमास खा बियो मिथिजानाय मानसि बियो उदालगुरियाव लाल होनबाथाय मिथिखायो बेखौ. थुदो बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै. जायफ्रा मोजां मोनो अननानै कमेन्टआव खोन्थाहरदो माबायदि नुदों ना मानो. स्टार्ट. ओरैबादि बरिया बैथिं दालां बोरायमोन आरोना गोदोनि खाल्थां खुल्थां दालांमोन आरोना ओरैबादि बरिया प्लेस नै बिथिंबो आब' गेमस्रिनि न' मोनसिगोन सिन्था गैया. सालोंलांगौमोन सोलायनानै थारखौ लाना थांबासो जागोन नामाब्रा आब' गेमस्रिनिखौ पेट्रल सोना बायदों दायो नै दाखुरारा नुखायो जोंनिया हिनजावल'सो गैया हिनजाव गैया खिन्थु बेहा बिराद बुरजा दङमोन सिगाङाव बेदोंबो गारजाजोब्बाय कन्टेक्टआव थाबाय थानायनि गारजाबाय गासैजोंबो. दायो सासे गथा नामायदों मोनाखै आं मोननायबो नङा हेन्ड मोनदों आं. हमारा इंडिया का बहुत से लोग वहाँ पे रहता है वो पीछे रह गया. ये आगे और तेजपुर सरियाली पहुँचने वाला है. ज़्यादा दूर नहीं है मिलने वाला है. ये देखो तेजपुर का नज़ारा बहुत अच्छा देखने को मिलेगा. मोनफैबाय जेराव फैदों बेयाव मोनफैबाय दायो मोनफैबाय नै लोंदों. वाव बोसोरसे गालांखांग्रोबाय बिराद स्पिड लोंखाङो नै पात्ता मोना बिदों लोंनायाव मिथिबाय. माखौबा स्पिड लोङोना बियो जोंहा स्ल' बियो मानो इसेबां स्पिड लोङो मिथिला दे. मिसन सारियालि बारबाय नै दायो बिराद ट्राफिकमोन आं लायालै ट्राफिक जामफोरखौबाथाय लानो बायो. तेजपुरनि खामानिखौहाय फोजोबबाय आरो दायो एखेबारे मा जागोनलाय नामेरि फारसे दावखोलांगासिनो दङ जों दा. नोंथांमोना नायलांबाय थादो लामानि भिउ समायनाय गासैखौबो नुनो मोनगोन. आरो बेयाव मा जुनार नायनो मोख्रा नायनो मोख्राखौबो देखायगोन आं. थाथेर गैया थोरजो हमनानै भिडिअखौ दसे नायथ'बाय था अब्लानो गासैखौबो नुजोबनो मोनगोन. फुङा 36ल'सै नै मोख्राया गारि फैबानो माबायदि फैयो नै वाव दाक्को लावथब लावदुम बाय बाय. नै लोगोफोर हाग्रानि मोसौ बेयावहाय दायो आं फाइनालि मोनफैबाय. दायो आं सिङाव हाबबावगोन नोंथांमोननो गासैखौबो देखायजोबगोन. बेबायदि बिउटिफुल प्लेसखा. नै मोख्राया ओइलाय लामायाव नुबायना लोगोफोर नै हाब्बाय. लोगोफोर नै बे रिजर्टआवबो दङ हाग्रानि मानसिफोर दा न' लुयै थाजोब्बाय बिसोर मानसि मोजां जाजोब्बाय.
नायनो हागोन ओइलाय हनै जों बायदिनो जाजोब्बाय गारिबो सालायनो रोंबाय नै एखे जाजोब्बाय एखे जाजोब्बाय नै मोजां मोजां फरायबावोसो दांलै स्कुल दोंलायलायबावो हाग्रानि मानसिफ्राबो नै जोंनि बे जों बायदिनो एखे जाजोब्बाय लोगोफोर न' बरिया लुनानै मा होनो बेयाव थाग्रा माबा बानायनानै लाबाय आरो न'फोर ओइलाय गानग्रा जोमग्राबो गानग्रा जाजोब्बायलै मिथिबायना मबाइल बाहायजोबनो रोंबायलै बिसोरो औ माने बेयाव बेरायनो फैबाय थायोना मानसिफ्रा दानि गोदान जोंनि माजों सोलिफानो रोंबाय बिसोरो बे गोदान मुगाजों सोलोंफाजोब्बाय बिसोरो नुजोब्बाय हनै गानजोब्बाय नै ड्रेसफोर गानजोब्बाय नङाबाथ' नोंसोरो आं इसांनि सिगाङाव फैनायमोनबा नुजोबगौमोन नोंसोरो बोसोरनै बोसोरथामनि सिगाङाव आं जुदि बिथिं फैफ्लांनायमोनब्ला आंनि भिडिअ'आव मा नायनो गोसो नुजोबगौमोन नोंसोरो जोंना केमेराखौ माबायदि गिदिर लानानै मा नायदों नै केमेराया फाग्ला जोंना मबाइलसो बिसोरनिया ओरैबायदि गोलाव लानानै फैखादों जोंहा मबाइलजों जाफैदों बिराद मिनिथावना लावदुम नै वाव नायलाय लोगोफोर माबायदि वाव ओरैबायदि गोदोनो बर'फोरा बर'फोरनो मानसिफ्रा नै मोख्रानिफ्रायसो जादोंलायनो नायदो जों माबायदिमोन दा माबायदि जाबायखो आसरित मोनथावना नै आयौ ओरैबायदि एक्सिलेन्ट ओइ हाग्राखौनो जायो जाम्बा जा थाबाय था बाय बाय गेटआ नै फाइनालि फालुफुं मोनफैबाय जोङो दायो नै गारि पार्क खालामना बायदों गारि पार्क खालामदों जोंनिया ओमफ्राय दायो हटेलाव हाबनो नागिरदों ओमफ्राय बेबायदि लामाया गारिया जोंनिया नै बेजोंनो फैदोंमोन जोङो ओमफ्राय दा नै नेरसोन मा बेदर जागोन नोंलाय मा बेदर जागोन मा जानो बोरमा जानोसै नामा अमा गोरान जानोसै औ अमा गोरान जानोसै बबेयाव हाबनोसै थुदो है बेयाव माबा माबिसो मोनलै नै बेयाव हाबनोसै फाइनालि जों अर्डार खालामबाय जानोसै दायो आखाइफोर सुना लानोसै नै जोंनिया मोखांखौ सुबाय बिराद जागोन बेयो दा मिया जानायानो सामफ्राव जानायानो जाबाय लोगोफोर नेरसिनाथ' बेदर एसे दांखायो साखुनि लाबोनाय जोब्बाय होखावखायो ओमफ्राय हाबदोंमा सोमहाबखायो ओंखाम जानायावबाथाय बेलेग डेन्जार लुलायो माथो नोङो माथो बेलेगावबो बिदिनो नामा हेभि ड्राइभार जायो जानायनि अमा बियो अमामोन मेजेमखौ लाग्रोजोब्बाय मोदोम जोङो वाव बेयावनो कयला फिल्मखौ हिन्दी मुभिनि कयला फिल्मखौ बेयाव लानायमोन ओमफ्राय अमरीश पुरिया नैबे गाहायथिंजाय बा हेलिकप्टारजों ओरै बिरखोलायनाय लादोंमोन नै बेनिफ्राय ओमफ्राय अजया बैयाव बाज्रुमदों दैयाव मिथिबाय ओरैबादि बरिया बेयाव ओमफ्राय नै बै गोजौनिफ्राय दै सिरियो ओमफ्राय बेयाव माबायावबा मा होनो दैलां गेजेरावबा
मा होनो नैबे लामा गेजेरसिम दैया ओरै सिरिबोयो आरो एखेबारे ओरै सिरिबोयो ओमफ्राय नैबेनिफ्रायनो आरो बे गाहायनिफ्रायनो अमृतपुरिया हेलिकप्टारा ओरैबायदि दावखोयो ओमफ्राय नैबेनिफ्राय ओइ एक्ट्रिसा मा नाममोनलाय माधुरि एक्ट्रिसा नैबेयाव दैयाव दुगैयोमोन आरोना ओमफ्राय अमृतपुरियाथ' दाखुपात लायो नालाय दाखुपात लानायखाय मा होनो अमृतपुरिया बेखौहाय किडनेप खालामनो फैयोमोन आरोना नैबेनिफ्राय बिरखांलायो नैबिथिंनिफ्राय नैबे दहलानिफ्राय गाजा थालिर दं दायो सिगाङाव गैयामोन बियो बा मोखां सुफायबाय माथो नोङो न'आव दुगैयाखै बा हिनजावबो गैया नालाय हिनजाव थानायबाथ' बिदि जायामोन गोसोआव वाटारप्रुफ नुगोन सोमनानैलाय वाव डेन्जार बरिया गुसु दैया दा बुंसै नेरसोना सुनो गोसो गैया सुखांबाय बा मा लानो फटक सिख्लाफोर फट' नांगोना फेसबुक होनानै बा गोरोंसो मोखां सुबाय बियो हेन्डसाम नुबायना गाइस हेन्डसाम गाइस दा जों बेयाव दसे टाइम पास खालामदों थान्दा लादों मोखां बायदिसिना सुखांनानै एसे थान्दा खालामदों आरोना बोथोरा मोजां नालाय बार गुसु फैबाय थानाय ओंखायनो बिराद आराम थाबाय थादों मिथिबाय नै ओमफ्राय जोंहा बेसेबा गोजानाव फैनायनि उनावबो जोंहा बर' मानसि लोगो मोनदों आरोना साना फानदों मा फानदों जोंहा आनै ना मा गामि आनै नोंसिनिया जोंनाथ' बेहाय नोजोरपारा ओमफ्राय डिस्ट्रिक्ट हिसाबै मा गोलैयोलै सनितपुरानो गोलैयो बुहुत गोजान होनबालाय ना सनितपुरा बिराद गिदिर साना फानो ओरैनो बेसेबांसो सेल जायोलै आनै दा सिजोन गैला नालाय जाग्रा फैबासो जाग्रा बारा फैबाङा आरोना औ बा मा जाखो ए बिस्कुट ए कमान्ड' ओइ बेटाखो ओइ एसे सिगाङाव ला बा एक्टर साउन्डनि एक्टर हाय साय लाजिनो रोङा नोंसोरो गोजा मानि दिनसैलाय बिदिबालाय सोर मेथाइ होनांगौ जाखो बेबायदि गस्ला गाना मा गाना बिदि लानसिथि थानाङा दै नायदो माबायदि गावनि गथ'खौहाय माबायदि अननानै बजबनानै लादों सोरबा लांसि दाउ लांसि सिला लांसि माबायदि नै ओरैबायदि गावनि गथ'खौहाय इसेबां अननानै जोथोन लायो नैबे मेरगम खम नायदों रलै मेरगम दाखुफोर मोनदों बेयाव होबोजोब्बाय दंफांनिखौ ने मेरगम खाबाला खावथं